दिनैनि नैबे गवालपारा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दुधनैनि आन्दाराव थानाय बालापारा गामियावहाय जोंनि बर' सेंग्रा सासे थांनाय 3 तारिखनिफ्राय लानानै 17 तारिखनि गेजेराव जोंनि बर' सेंग्रा सासे मुस्लिम हारिनि माखासे दुथां सेंग्राफ्रा खारसि बिसियै दिनै बिथांखौ बुथारदों। बिथांखौ बुथारनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोंनि बे बालापारा गामिनि बर' सिख्लाफ्रा मे मासनि 3 तारिखआवहाय बे दुधनैनि सगावनो मोनसे जोबथा बैसागु फालिनायावहाय प्रग्राम नायनानै फैखांनायनि उनावहाय दिनै मुस्लिम हारिनि माखासे दुथां सेंग्राफ्रा दिनै बिनानावमोनखौ रेप खालामदों। बे रेप खालामनायनि उनावहाय बे रेप खालामनाय रिपर्टखौ लानानै बिनिनो बिदा हरिमय खाख्लारि बिथांमोनहा जाथायनि सायाव मोजां गाज्रि रायलायनो थांनाय जादोंमोन। दा बे जाथायनि सायाव रायलायनो थांनायावनो बेखिनि जाथायखौ गाज्रि मोनसे रिपर्टखौ मोननायलाय 17 तारिखआव जिबायदि ससियेल मिडियायाव जों मोननो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनिफ्राय बे जाथायखौनो दिनै नोजोर बोनानै दिनै जों इउनाइटेड फरामनिफ्राय जों बेवहाय बाहागो लाफैदों। इउनाइटेड फरामनि आफादगिरि मानगोनां सिला बसुमतारी, लोगो आफादगिरि जायख्लं बसुमतारी, फाइनान्स सेक्रेटारि बिथां रसराज बसुमतारी, अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथां बिनायसा आरो जोंनि इउनाइटेड फरामनि गुबुन गुबुन बिथिङाव थानाय सेक्रेटारि बिथांमोन बाव बाहागो लाफादों। लोगोसे जोंखौ मदद खालामदों गवालपारा जिल्लानि लोगो आफादगिरि फंबाय दंफैफायो आरो लोगोसे बे ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनाबो बाहागो। जोंनि बर' हारिनि सासे सेंग्रामोन दिनै बिथांनि बुथारजानायखौ नोजोर बोनानै दिनै जों गासैबो दिनै दुखु मोनदों। बेनिखायनो दिनै बे दुखुखौ थानो हायैनिलाय जोंबो दिनै बे न'खरावहाय दुखुथिया न'खराव फैनानै जोंबो दिनै मोजां गाज्रि खबर लाफैनाय जादों। बेनिखायनो दिनैहाय बारग' एक्स एनडिएफबिनिफ्राय जों दिनै स्ट्रंलि बुंगोन दिनै गुबुन दल संगठना जेबायदि स्ट्रंलि बुंलांदों दिनै बेखौबो दिनै इउनाइटेड फरामनि जानानै जों बेखौनो गोख्रोङै बुंगोन। आसाम सरकारा आरो बिटिआर सरकारा हरिमय खाख्लारिखौ जेबायदि अयथासार खालामनानै जेबायदि बुथारबाय बेनि एगेन्स्टआव जाय बिथांमोनहा रेप खालामग्रा जाय बुथारग्रा माखासे दुथांफोर जेरै क्रिमिनेल धन आली तालुकदार, भार आली, रहमान आली बिथांमोनखौ आयेननि गेजेरजों जेरैखि जायाब्लाबो बिथांखौ जेरै जेबायदि जोंनि बर' सेंग्रायाव जेबायदि बुथारदों बेनि एगेन्स्टआव उन्दै बैसोखौ रेप खालामनायनि दायावहाय जाहाथे बिथांमोनखौहाय थाबैनो जाहाथे मा होनो आस्ट्रिटआव लांनानै फासि होनांगौ नङाब्ला बिथांमोनखौ जाबरजिबननि थाखाय बिथांमोनखौ दिक्लेयार खालामनांगौ। बिनि थाखाय आङो बेखौ मावनो थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ खावलायदों। लोगोसे जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बर' बिथांखौबो खावलायदों जे नोंथाङाबो दिनै बर' जाथिनि सासे चिफ हिसाबै दिनै नोंथाङाबो जाहाथे बेखौहाय थाबैनो मदद होनांगौ बे दुखुथिया न'खरनि थाखाय आरो बे बिथांमोनखौ थाबैनो फासि होनांगौनि थाखाय नोंथाङाबो प्रेसार होनांगौ। बेजों लोगोसे बर' जाथिनि जेसेबां दल आफाद संगठनफोर दङ बिथांमोनाबो जयैनो नैबे कालप्रिटखौ हमनायाथ' हमखाबाय सरकारा, हमनानै दोननायल' जों जानाय नङा। जोंनि मानसिखौ जेरै अयथासार खालामदों बिथांमोनखौबो दिनैहाय बुथारनांगौनि थाखाय जोङो दिनै ज' गासैबो आफादफ्रा ओंखारनानै मोनसे जों दरना हाबाफारि लानांगौ आरो बेवहाय जोंनि गासैबो बर' जाथिनि आफादफ्रा जाहाथे बेवहाय मेसेबना थानो नाङा। बयबो गोसो आरो मोदोम होनानै गाव गावनि बेसेन गोसा समखौ गारनानैब्लाबो नैबे फंबाय हरिमय खाख्लारिनि जाहाथे जालांनायनि सायावहाय मोजां न्याय बिसार मोननो थाखाय आरो जोंबो इउनाइटेड फरामनिफ्राय जुदि बर'नि गासैबो दल आफादफ्रा जुदि धरनाफोर जुदि माबाफोर कार्जकुसिफोर लायोब्ला बेवहाय जोंबो जोंनिफ्राय स्ट्रंलि जोङो बेवहाय सापर्ट खालामगोन आरो बिनि सायाव जों एनडिएफबिनि बारग' एनडिएफबिनिफ्राय जों स्ट्रंलि जों कन्डेम खालामदों जे बिथांमोनखौ जेरैखि जायाब्लाबो फासि होनांगौ
आरो बेजों लोगोसे माखासे दुथांफोरनि फेमिलि जेरैहाय शेख बर आली दङ, बेनिफ्राय पुर्निमा बेगम दङ, बे बिथांमोनखौबो जे जायगायाव रायज्लायनो थांनायावनो उपजाथि हिसाबै दिनै उननिफ्राय दिनै सुनाय लोगो लोगो दिनै थैनो गोनां जादों। बिथांमोनखौबो बे साथाम मुस्लिमफोरा जेरैबायदि दायनिगिरि बे सानै मानसिखौबो एखे स्टाइलनिनो मोनसे आयेननि गेजेरजों पानिशमेन्ट होनांगौ। बेखिनिखौ जों एक्स एनडिएफबि निफ्राय खावलायनाय थाबाय। बर' जातिफ्रा बयबो कनसियास जानांगोन, बर'नि दल संगठनफ्रा बयबो बेफोरबायदि समावहाय जाहाथे रावबो जिरायनानै थाया, बेफोरनि थाखाय बयबो दल संगठना माथो होबोनांगोन, निउसाव फैनांगोन, ससियेल मिडियायाव फैनांगोन आरो लोगोसे नैबे दुखुथिया न'खरावहाय बयबो बाव फैनानै जाहाथे एसेब्लाबो जाहाथे बिथांमोननि दुखुखौ जाहाथे बयबो बाहागो लाफैयो। एक्सुवेलि नंगौ जोंहा नैबे हिरण्मय खाख्लारिनि न'खरा जोबोद गाज्रि, जोनोमगिरि बिफाबो गैला, बिदा सासे दङ, बेबो बिथाङाबो एसे दामफ्राम जानाय गोदोना खिनियाव, आरो दिनै बिमा दङ, बिनानाव सासे दङ। बेनिखायनो नैबे फंबाय हिरण्मय खाख्लारिनि जाहाथे मोनसे कम्पेनसेसन हिसाबै गैयाब्लाबो 30 लाख जाहाथे सरकारा होयो, आसाम सरकारा बेखौ होयो आरो लोगोसे जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायबो जाहाथे नांगौखिनिखौ जाहाथे अनसुंथाइ होयो, जाहाथे नैबे हिरण्मय खाख्लारिनि फेमिलिफ्रा जाहाथे इयुनाव मोजां न'खर सोलिलांनो हायो। आं बेखिनिखौ आसाम सरकार आरो भारत सरकारखौ गोख्रोङै होनांगौ होननानै आङो डिमान्ड खालामहरनाय जाबाय। नेक्स्टआव जाहाथे बेबायदि घटना जायैनि थाखाय आं बेखौनो बुंगोन, नैबे ओनसोला जों जेबायदि फैनानै बे ओनसोलनि गोरों गोराफोरजों रायलायनायनि गेजेरजों जों जेबायदि परिबेसखौ मोनदों, एक्सुवेलि परिबेसा बारा मोजां नङा। बे बालाबारि ओनसोला बे थांगाबारि होननाय जायगाया दिनै बारा गोजान नङा, गैयाबाबो 1 किल'मिटारसोल' साहा बे गामिनि। दिनै बिथांमोना खोब रोजायैनो दिनै बे जायगायाव संसार जादों। हयथ' दिनै थासारिया एसेब्लाबो दुंदुंदाव बारहावा जाना दङ। बेनिखायनो नैबे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा दल संगठनफ्रा जाहाथे जों बयबो कनसियास जायो आरो बेनिखायनो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'आ गवालपारा जिल्लानि मानगोनां एसपिखौ, प्रशासनखौ, आसामनि डिजिपिखौ जाहाथे बे ओनसोलाव सिटुएसनखौ जाहाथे कन्ट्रल खालामनो थाखाय जाहाथे एसे मोजां मोनसे डिउटि खालामनो हरनो हायो, आं बेखौनो खावलायनाय थाबाय। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।